लोगोफोर दा आङो सानजौफुनि ओंखाम जाखानानै आलौबारियाव फैफिनबाय। जोंहानि बारि उनावनो आलौ खानो फैफिनबाय। दहाय फुङावबो खाहैदोंमोन, जा अखा सिजाबाय थिंख्लाबख्लाबनो खुनुरुखुम हाबोबाय दाबसे। दा नैबे आंनि उनथिंनिखौ खानो नागिरदों, बेयावबो एसे गोबाव लागोन दै बुरजासा, बेनाथ' बांसिनसो हाग्रा नै। समाव आं बोरावबो थांनो हायाखै, सगावबो आं थांथारनो हायाखै। आङो गेजेर गेजेर सोरनियावबा DTV-नि हाजिरा जाहैयोमोन सगावनो। दा बे समाव लकडाउन नालाय बेखायनो आं थाङाखै, दखानफोराबो मोजां खुलिसारनो हायाखै थासारिनि थाखायनो, आरो आंबो ओंखारलांनो हायाखै लामानि थाखायनो जोबोर गाज्रिथार। बेखायनो आं दा न'आवनो आलौ खागासिनो दङ। खमैबो सानथाम सानब्रैसोनि उनावसो हाजोबसिगोन। CTV सेन्टाराव खामानि मावनाया आंनि आद्रा जाना थाथ'बाय। बे समाव थासारियाबो मोजां नङा, सेन्टारफोराबो मोजाङै खुलिनो हायाखै, खामानिफोराबो गोलैयोब्लाबो एसे सुबिदा जायो आरो खामानि मावहैनोबो सुबिदा जायो। दा आङो आलौ खानायाव मुखुब नालाय खमैबो सप्तासेसोनि उनावसो आङो एसे खबर लासिगोन। थासारियाबो मोजां नङा, समयसाफोरा एसे सिरि जायोब्ला आं थांसिगोन लासैनो। दा आङो अब्लाबो न'आव खामानि मावगासिनो दङ, न'खैबो खामानि जादों। बेखौ खाखांब्लाबो आरो दुब्लिथिं गायनाय फुनाया सोलिगासिनो दङ, बेयावबो एसे एनै खामानि मावनो गोनां जागोन। गेजेर गेजेर खोथियाफोर रोगानांगोन, साहाफोर हैनांगोन, ओंखामफोर हैनांगोन। मोनफा मोनफा राननानै मावब्ला खामानिफोरा दसेनो जायो। दा मोसौ खानायनि सम जाबाय, बेखायनो आं दा थांथ'नोसै। जोबोद गरम मोनदों, दुगैहैग्रोनोसै आं, थान्दा थान्दा बार जाहैनोसै। दैबो जोबोर गांदो लाबोफानाय जायाखैमोन, बेखायनो आं दिनै एसे थाबनो थांनोसै, दुगैहैनोसै, लामायाव बार जाहैनोसै। एसे खानो हाबावोमोन,